हेलौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आरो बड'फा मेम'रियेल लाइब्रेरिनि बे दैदेननायाव दिनैनि गाजा गोमजा बे रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो खुंगोन 22थि थ' बे 22थि खुंथायखौ साला आंसो बरायनो मा होनो बेखेवनोसै सोरबा सारखौ लिंहरदोंमोन लायनो बिथाङा टाइमखौनो मोनासै होनसै एबार आंनो बेखेवनानै होनसै रोङादे खिन्थु आं दिनैसो मा रखम बेखेवो नायनांगोन बेखौ ओरै नायनानै माबा फरायनासो होनो होदों दे आरो जि जाय जाथोसै थ' जाबायना मेथाइबो रोजाबनांगोन माने ओरै आरो दे होमबा सार बिथांखौ आङो दोंसे मिलौदो देंखो खननानै दिनैनि जा हारिमु बिलिफां आयदा बेखेवनाय बे बेखेवनाय हाबाफारिखौ बैसागु बोथोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय थ' बैसागु बोथोरनि एसे रंजालायनोसै दिनै दुखु सुखुखौ ज्राब दोनथ'नानै बिराद रंजानोसै बिराद इन्जय खालामलायनोसै जोङो ना मा होनो थ' माबा गान दोंसे ना मेथाइ दोंसे रोजाबनांगौनो स' आङो मेथाइ रोजाबनानै आङो बेखेवनानै होनोसै दिनैनि बे मोनाबिलि हारिमु रंजालि बैसागु मालै मोनाबिलि हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवनानै होसिगोन थ' मेथाइआबो आंनिसो आं निजायनो होनसै मा फैयो गोसोआव बैसागु बोथोरनिथ' बेवाइफोरखौ एदावनो नङा बैसागु बोथोराव आं दिनै बेवाइफोरखौ एदावगोन बेवाइफोरखौ जानला मानला टाइमफ्राव एदावलाबायनो मोना नालाय दिनै बैसागुनि चान्स लानानै साला दिनै एदावथारसै आं थ' बैसागु बोथोरा सफैलायबाय लै बेवाइफोर सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय लै बेवाइफोर सफैलायबाय बागुरुम बागुरुम मोसादिनि बागुरुम बागुरुम मोसादिनि है रंजादिनि बैसागु बोथोरा सफैलायबाय लै बेवाइफोर सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय लै बेवाइफोर सफैलायबाय बागुरुम बागुरुम मोसादिनि है बेवाइफोर रंजादिनि हुइलालाय रंजादिनि है बेवाइफोर रंजादिनि बैसागु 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 बोथोराव लाजिनाय गिनायखौ दोनथ'नानै बेवाइफोर दोनथ'नानै बागुरुम मोसादिनि ओइ बेवाइफोर रंजादिनि हायलालाय हुइलालाय मोसादिनि है बेवाइफोर रंजादिनि रंजालि खनानि मान्दार बिबाराबो बारबोलायगौ लै बेवाइफोर बारबोलायगौ मान्दार बिबाराबो बारबोलायगौ लै बेवाइफोर बारबोलायगौ बागुरुम बागुरुम मोसादिनि ओइ बेवाइफोर रंजादिनि हायलालाय हुइलालाय रंजादिनि ओइ बेवाइफोर रंजादिनि साबै साबै बैसागु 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 ओइ बेवाइफोर रंजाब्रा बैसागुनि सोरगि रंजा रंजा
बैसागु